हे लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय नोंथांमोननिसिम संदान आबुं बर' सावथुननि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर स' बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे। स' लोगोफोर नोंथांमोना संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 6 भिडिअखौहाय सोर नायखो थ' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि नायाखैब्ला नोंथांमोना थाबैनो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाव थांनानै नायहैदो दे। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 6 भिडिअखौहाय सोर नायखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दे लोगोफोर। आरो लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि नायाखैब्ला नोंथांमोना थाबैनो बे भिडिअनि डिस्क्रिप्शननि लिंकजोंबोहाय नायहैनो हागोन दे। बे भिडिअनि डिस्क्रिप्शनावहाय आं लिंकबो होनानै होदों दे स' नोंथांमोना बे लिंकजोंबो थांनानै नायहैनो हागोन दे। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो फैनो गोनां नेक्स्ट पार्टखौबो नायबावनो थाखाय बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै खाथियाव थानाय बेलनि नटिफिकेसनखौबो अलाव प्रेस खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअनि आपडेट होनायनि नटिफिकेसनफोरा नोंथांमोननिसिम थाबैनो सौहैनानै नोंथांमोना नायग्रोनो हायो दे।